Kau nang. Buru nanga. Ang bini bisi. Bisi. Maथो रायजो राजा नोंथांमोन आं बिनि बिसि होननानै बुंनाय खोनानाय लोगो लोगोनो नैबे हिनजावसाया ओरैबायदि सोमोनांबाय ओरैबायदि गोमोबाय थ' जोङो बिनिफ्राय हमनो हायो जों बिनिफ्राय बुजिनो हायो बेयाव 90% बे हौवा मानसिनि गोरोन्थि दं होननानै जोङो हमनानै लानो हायो रायजो राजा नोंथांमोन मानोना नैबे हौवा मानसिया हिनजाव थासेयावबो गथ' गथाय थासेयावबो सोरबा बेफोरबायदि समायना लाइमोन सिख्लाखौ गोसो थोनाय दिन्थिफ्लानानै बमब्रायनानै गोरोन्थिनि लामाजों दैदेननाया खोब लासिंसिं आरो समाजनि थाखाय जोबोद मुगैथावना रायजो राजा नोंथांमोन बे समाव आङो खावलायनो नाजागोन जोंनि माखासे लाइमोन सिख्ला बिथांमोनखौ आं बे समाव खावलायनो नाजागोन मानोना जों जेब्लाबो सांग्रां जानाया मोजां मानोना जोङो सोरबा सासे मानसिजों सोरबा सासे सेंग्राजों बा हौवा मानसिजों मोजां मोननायनि जेब्ला जोङो रिलेसन खालामगोन रिलेसनाव थानो जोङो नाजागोन थागोन अब्ला जोङो बै मानसिनि डिटेल्स बेकग्राउन्डखौ जोङो बुजिनानै लानाया मोजां बिनि सिनायथि बिनि आइडेन्टिटि बियो मा मावो बियो बहा थायो मा गामिनि मानसिफोरावबो सोंनानै लानाया मोजां थ' जोङो खोनानानै मोनबाय आं बिनि बिसि होननानै बुंनाय लोगो लोगो ओरैबायदि गोमोबाय ओरैबायदि सोमोनांबाय जाहाथे नैबेबायदि जाया माने बेनिखायनो डिटेल्स माने बिनि एड्रेस बिनि मा गामिनि सोरनि फिसाला मा मावो सब डिटेल्सखौ लाजोबनांगौ बिनिफ्रायसो मोजां मोननायनि रिलेसनशिपआव थानांगौ मानोना बाथ्रायाव बुंनाय दङ हौवा मानसिया बे मोनसे जाथाय जायोब्ला गोरोन्थि जायोब्ला दुगैब्लानो जोबो नाथाय हिनजाव मानसिनिया बेबायदि नङा हिनजाव मानसिनिया दुगैब्ला जोबा बियो जिउआव थैजासिम थालाङो बेबायदि माने गोरोन्थिया सासे मानसिनि आखल आखुआ गांसे गुफुर लेखा बिलाइ बादिनो बे गुफुर लेखा बिलाइयाव खनसे दागो नाङोब्ला आरो बेखौ सिगांनि बायदि गुफुर खालामफिननो जोबोद गोब्राब जायो थ' बिनिखायनो गोरोन्थि जायैनि सिगांनो सांग्रां जानांगौ गोबां सांग्रां जानो थाखाय आं खावलायो थ' जाहाथे नै बेफोरबायदि दुथां हाबा मावग्रा समायना लाइमोन सिख्लाफोरखौ बिदि बमब्रायनानै गोरोन्थिनि लामाजों दैदेनग्रा बे दुथां माखासे मानसिफोरखौ जाहाथे हमनानै साजा होयो बे मानसिखौ जेलाव हरो थानायाव हरो बेफोरबायदि मानसिखौ नङाब्ला सोलायनाय नङा गोरोन्थि मावग्राया मावबाय थागोन बेनिखायनो माखासे साजा होनायाबो जोबोद गोनांथि दङ बेयाव थ' आङो बेखौनो खावलायबाय जाहाथे सांग्रां जायो सांग्रां जाबानो जोङो बेफोरबायदि एक्सिडेन्टनिफ्राय जाथायनिफ्राय जोङो बारग'नो हागोन आरो Kau nang. Buru nanga. Ang bini bisi. Bisi. Mathो Iya, सानै हिनजावसा. Iya, oh. मा खालामनाय बे न'आव मानो फैनाय मा खालामनाय बुं निजोंखौ सेंग्रा होननासो मिथियो Eh, hei, उनाव र' डाइरेक्ट लां